गोजौ थाखोनि सोलोंथाइ लाना 40 बेखार लाइमोनफोरा अमा फिसिनानै रां खामायनायनि थांखि लादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजरा ओनसोलनि थागिबि गासै 40 गुबुन गुबुन हारिनि लाइमोनफोरा खौसेयै गोरोबथा फिगारि फार्मनि गेजेरजों गाव गावनि जिउ खुंनायजों लोगोसे रांखान्थियारि बिथिङाव जौगाखांनो थाखाय अमा फिसिनानै रां खामायनायनि थांखि लादों। मख'नो गोनांदि थांनाय 23 जानुवारि 2022 दाननिफ्रायनो बिथांमोना अमा फिसिनाय खामानिखौ जागायजेनो। आथिखालाव बिथांमोननि फार्माव गासै 13थासो अमा दं, 2 बुन्दा आरो 11 बुन्दि। बिथांमोना अमानि जानाय आरो जोथोनफोरखौ ट्रेनिंआव फोरोंनाय नेमखान्थि बायदियैनो जाहोनाय आरो जोथोन खालामनाय जायो। जेरै बैसो लानानै बैसो दाना आदार जाहोनाय, सम लायै सम अमानि थाग्रा जायगाखौ फोसाबनाय, खि गारनाय आरो थुखैनाय खामानिखौ सानफ्रोमबोनि रुटिन बायदियैनो मावनाय जायो। जानाय आदारखौ सानसेयाव खेबथामै होनाय जायो। फै बिदिब्ला बिथांमोना मा होनदों खोनासंनि। जोङो बे फार्मखौ जोंनि फार्मनि मुङा जाहैबाय गोरोबथा फिगारि फार्म थाइखाजरा। दा जोङो बेवहाय 11 जन जोङो मेम्बार सोद्रोमाफोर दङ। दा जोङो जोंनि थांखिया जों गिदिरखौनो लादोंमोन। थारमाने जोङो 11 जन जोंनि जायनाखि सोद्रोमा मेम्बारफोर बिसोरो गासिबो बेखार, खामानि जेबो गैजायै, फरायनानै जेबो राहा गैयियावहाय जों नैबे थांखिखौ जों लादों। दा जोङो फिगारि फार्मखौ जों जागायनाया जाहैबाय थांनाय जानुवारि 2022निनो थारिखआ 23 थारिखमोन। दा बेवहाय जोङो बे अमाखौ जों सोफैजेननाय जादों। गिबियाव जोंनि फार्मा बै थिनालियाव खालामनाय जादोंमोन। दा बेवहाय जोङो जायगाखौ फिसा मोननानै जों नैबेवहाय ट्रेन्सफार खालामनानै लाबोनाय जादों आरोखि। ओरैनो दोननायनि स्टाइल आरो आदार होनाय मानाय माबायदि जायो, बेखौ जोथोन लानाय मानायफ्रा माबायदि खालामनांगौ? जोङो फार्मखौथ' जोंथ' साब सिखोनखौ जों लाखिनाय बादि मोनदों। जोङो सानसेयावहाय खेबथाम आदार होयो आरो खेबथाम जों सुयो। लोगोसे जों अमाखौबो सुफाबाय थायो। दा जों बाहेरायावबो जोङो साब सिखोन जों लाखिदों। जों खिखौ जों आलदायै गारदों, ओमफ्राय ओरैजाय अमानि हासुनाय आरो बिदिनो जों थुखैनायनि दैखौहाय जों आलदा साइडजोंहाय जों गारदों आरो। बेनिफ्राय जों आदारखौ खेबथाम होनाय जायो। बेनिफ्राय जों आदारखौहाय जोङो गद्रेज होननाय कम्पानिखौ जों दासिमाव जों बाहायबाय थादों। दा बोथिसेयाव बिदिनो जोंनि होनाया फवासे एसे खम जायो आरोखि। दा जों बोथिथाम होयो। गासै 11थायावहाय माबेसे जो आरो जोला दङ? ओरैनो जोंहा 13था दं अमाया। 13था। 13थायावहाय 11थाया जोंनिया बुन्दि दङ। बुन्दाया 2 दङ। दा बुन्दिया गासिबो प्रेगनेन्ट जाजोब्बाय। मथा मथि जोंनि बे धरक 15-20 दिननि गेजेरावहाय हयथ' फिसा मोनसिगोन आरो जोङो। बुंनो थाङोब्ला नोंथांमोना गिबि टाइम दोनदों ना गिबि खेब? जों फार्स्ट बेनो, गिबियै बेनो आरो। ओमफ्राय माबायदि बेसेबांसो इनकामनि नोंसोरो आसा खालामदों, माबायदि फैगोन? ओरैनोथ' जोङो इनकामखौ जोङो मासे अमा फिसायावहाय बिदिनो कम्पालसारि जों 5,000सोखौ जों मोनगोन बिदि आसा खालामदों। दा जों आसा खालामदों जोख्लि हिसाबै फार्स्ट टाइम हिसाबै मासे अमायावहाय बिदिनो हयथ' 7-8थासोखौ जागोन नामा, जों बिदि आसा खालामदों आरो। मासे अमायाव बेबायदिखौ आसा खालामदों आरो। फाननायनि बेलायाव लकेलावनो फानगोन ना एसे गोजानाव बाहेराफ्रावबो साप्लाइ खालामनाय जागोन? फाननायाव जोङो दासिम मार्केटआ जोंनाव ओरैनो लकेल मार्केटआ ओरैनो फैबाय थादों। दा खिन्थु जोङो दासिमाव जों थिग खालामनो हानाय जायाखै। खारन माने मेम्बारफ्रा जोंना 11 जनथ'। दा 11 जननि बेलायावहाय सानलायनाया ओरैबायदि सानदों, थारमाने जोङो बेखिनि अमाखौ गासिबो बुन्दिखौ गासिबो दोनजोबनानै बेनिफ्राय बुन्दाखौ खासि खालामनानै बिदिनो देरनानै फाननायनि मोनसे थिरांथाखौ लाबाय थादों आरो। दासिमाव एक्सुवेलि फाइनालि जायाखै। दा बेखौ सम आरो बोथोर फैयोब्ला बेखौ जोङो
फाइनाल डिसिसन जों लानोसै। आरो बांसिन माबा गोसारहोनायनि माबा मोनसे टारगेट दं नामा नोंथांमोना? जोङो थांखियाथ' जों बिदिनो लादों। जुदि जोङो बिटिआर गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जुदि जों माबा मोनसे पिगारि फार्मनि नामाव जुदि सरकारा जुदि जोंखौहाय मदद जुदि होयोब्ला जोङो थारमाने फार्मखौ जोङो गिदिर खालामनो नागिरदों। जोङो मेक्सिमाम माने अमा बिमाखौनो जों बिदिनो 600-700सो दोननानै जोङो माने जोंजों लोगोसे माने एरियायावहाय माने जेसेबांनाखि बेखार फरायनानै थानायफोर जोहोलावजोफोर दं बेफोरखौबो जों एसे माने फोरोंलांनायजों लोगोसे जों थारमाने राङारि बेबायदिनो जों बायहेरायावहाय थांस्लायस्लाय बेफोरावनो जोङो माने गावनि आथिङाव गाव गसंथानो हायो नामा, जों नैबे जिनिसखौ जों लादों आरोखि। गोबां गामि ओनसोलावनो नोंथांमोन बायदि ओरैनो साख्रि गैया मा गैया बेखार मानसिफोर थालाबायनानै थायो। स' बिथांमोनखौ मा थुलुंगा हरनो सानो? एरियायावहाय जोङो फरायनाय मानसिया जेबो साख्रि बाख्रि मोना हिसाबै आरो जोंनियावहाय बिटिआरआव बा आसामाव नांगौबादि जोंनावहाय कम्पानि गैया। बे हिसाबै बाहेरायावहाय लेखा फरा फरायनाय मानसिया साख्रि मोननायाव बाहेरायावहाय थांनो गोनां जायो। दा बेवहाय थांस्लायस्लाय दा जोङो अमा फिसिनाय, बोरमा फिसिनाय, लोगोसे ना फिसिनाय, दाउ फिसिनाय बेफोरखौ जुदि एसे खस्थ' खालामनानै फार्स्ट टाइमावथ' खस्थ' जायो जेनेबा बेनि उनाव जुदि नोङो नोंहा जुदि माबाया जुदि एस्टाब्लिश आरो जुदि नोङो जुदि गासिबो माबाखौहाय जुदि नों एक्सपार्ट जुदि जाबायबा सालायलांनो हागोन। जोंनि नैबे गोरोबथा पिगारि फार्म जिहेतु बेखौ काजलगाव KVK डिपार्टमेन्टनिफ्राय साइन्टिस्ट जेब्लानाखि जोंनि फार्मखौ भेरिफिकेसन खालामफैदोंमोन। दा बेवहाय नायफैनायावहाय बिथांमोनहा जोंनि अमा फिसिनायखौ थारमाने बिसोरो माने एक्सपार्ट, बिसोरो बे फार्मखौहाय जाफुंसार होनो हालांगोन बेखौ बिसोरो नुनानै इनकाम टेक्स डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे एवार्ड जोंनो हरदों, बान्था हरनाय जादों आरोखि। थेंक इउ।